हामबाय साल किसा swkang जोंनि ससियेल मिडिया बिजोंखै जों नुगै मांखा जोंनि कल्याणपुर एसेम्बलिनि जोंनि बाक्सा swkangनि सिबिंनो हाथाय दखान बागै सामुं टांक्रा एबा सामुं टांथनाय जोंनि बरंगोनां दा सपन कल्याणपुर मण्डलाव थाङै अ जागानि एमएलए पिनाकि दास चौधरी बाय थाङै मालायै बंनि पार्टी जয়েন खायगाहिनै जों नुखा तिनि हायनो हायबो कक सालायमानि बिसिंतै बुजिलायमानि बिसिंतै गतिना हायनो हाय बुवाग्रा बायनो टंनाय हिनै tipra मथा बायनो टंनाय हिनै ए अ बुवाग्रानि लगी टंगैनो हाथाय दखाननि बागै सामुं टांनाय हिनै गतिनि TEISA जोङो बाक्सा फायै मालाय फैका हामबाय हामबाय आंनि मुं सपन देबबर्मा आं swkang जे साइथांमानि आंनि YTF नि प्रेसिडेंट मुनाय अनिपिस जे सामा हायनो Sal Kisa swkang 4 तारिख फेब्रुआरी सिनी तांलायमानि तैफानो जे कुनु कारणे जों किसा भुल बुजा बुजि इंगै आंबो किसा डिप्रेसनाव लायथांगा अतैंगनि आं कलमपुर मंडल पार्टी अफिसार थांगै उनको नरम नुखुनानो याक संसामानि BJP नि पार्टीनि बानाबो माने किन्तु आरा मानि परे आं ताबुकसे आनि जे आं तामु खायका अब तालसे आनि मे सुसुंगो सिनि किसा भुल बुजा बुजि मानि भाई उ बुबाग्रानि जे माया तंमानि जे बुबाग्रानि माया न आं याकार मानि याखनै हायनो हाय तिनि मतिखायनो swkang बो तांखा ताक बो तांनाय थैयासा तां थांनाय बुबाग्राना हामजामानि अबनि बागै आं TEISA तिनि सिन दलन दल फाइपिका बुवाग्रा के जय बुवाग्रा के जय बुवाग्रा के जय बुवाग्रा के जय tipra मथा के जय tipra मथा के जय tipra मथा के जय हामबाय।